बाय आबै थांदो बाय बाय हो आंखो दे दे बोर हरबाय थागोन दे मोजाङै मोजां दे बाहेरनि बार होनांगोलै माइमान बोरैबा जायो माबा आबै थांनायखौ नायग्राफोरा बेबि सना बेबि सना बा मालाय ओइ मानो इफोरबायदि माबादो नोंहा मानो बामदो गोलैगोन थिखादो माया जा थांबाय मालाय आबैया हनै मा दङ इ थफ्ला सिङावलाय